लोगोफोर नोंथांमोना पासवर्ड उइथड्र पासवर्ड बानायनायखौ खुनु टेनसनखौनो लानाङा आं गेरान्टि होदोंना गोबाङानो इनकाम खालामग्रोआखै नाथाय उइथड्र पासवर्डखौ टेनसन बिराद जादों बोरै खालामगोन उइथड्र पासवर्डखौ बोरै खालामो ओमफ्राय माखासे गोरोन्थि बानायनानै लादों माबा माबि बुंलाबाय थादों आं नोंथांमोननो देखायनि कारेन्ट पासवर्डखौ बोरै बानायो गिबियाव नोंथाङा लगइन खालामग्रो नोंथाङा लगइन खालामनो रोंखागौ नामा लगइन खालामना लाखाबाय आं गिबिनिफ्राय देखायनो नोंथांमोननो उइथड्र पासवर्डनि थाखाय टेनसन लानाङा माखासे गोबां उइथड्र पासवर्डनि प्रब्लेम देखायहरबाय थादों आंनो उइथड्र पासवर्ड बोरै बानायो बोरै बानायो माबा माबि एकदम हेब्रे माब्रे माबा बुंलायबाय थादों सिम्पोल बियो नै नुदों इन्डेक्सआव थुना लादों आं इन्डेक्सनि उनाव नोंथाङा डाइरेक्ट उइथड्र थुबानो जाखाथारो नै उइथड्र थुबानो जायो आं उइथड्र थुखाबाय नै नोंथाङाबो उइथड्र थुबानो जाबाय बेनिफ्राय मा देखायदों नैबे नो उइथड्रल पासवर्ड हेज बिन सेट होनना बुंदों प्लिज सेट इट नाउ होनना बुंदों नोङो नैयाव थांबाय बे थुनानै होबाय नोङो आं थुबाय सिम्पोलनिया लगइन पासवर्ड थिनहरदों आंनि लगइन पासवर्डआ मा माने आंनिया गिबि जेब्ला आङो साइटआव हाबजेनगोन बा एप्लिकेसन आंनि एपखौ खुलिजेनगोन सिसि प्रारनि बेयाव जेब्ला जोङो मा लगइन पासवर्ड बाहायो बेखौ बुंदों लगइन पासवर्ड जेनेबा आंनिखौ आं लिरबाय लगइन पासवर्डखौ लिरबाय आङो दा उइथड्र पासवर्ड नोङो मोनसे बानायनानै लाबानो जाबाय मानोना बेयाव बुंखादों सेट आप दा उइथड्र पासवर्ड होननानै बुंदों सिम्पोल होमबा जोङो उइथड्र पासवर्ड मोनसे बानायना लानोसै बेयाव सिम्पोल बियो आङो सिम्पोल बानायना लानोसै आं बानायनानै लाबाय 6 डिजिटनि जानांगोन बियो नाम्बार स जाबानो सिम्पोल बानायना लाबानो जाबाय बावगुरे जासे दाना आङो सेभआव थुना होबानो जाबायानो बियो जाबायानो माथो नैलाय सिटिं सेभ जाबायनो बेखौ आपडेट खालामाबा थाबाय बे आरो दाननानै होबाय आङो दा आंना उइथड्र पासवर्डआ जाबायानो आरोखि बेनो सिम्पोल बेखौ मानसि दा खालामनो गोनां नों गिबियाव आरजिग्रो आंनिबा आं दिनैसिम नैबेथ' आं नोंथांमोननो देखायनो डेम' बानायनो थाखायसो आङो एकाउन्ट खुलिना लादों आंनि अरिजिनेल एकाउन्टखौथ' नोंथांमोना मिथिखागौ दा आंनि अरिजिनेल एकाउन्टआव आं दाबो उइथड्र पासवर्डखौनो बानायाखै आंनाथ' 30,000नि बारा जाबाय इनकामा थेवब्लाबो आं उइथड्र पासवर्डखौ दिनैसिम बानायाखै मानोना आं जाय खामानिखौ मावदों आं बेयाव मोनसे रिस्क लादों आंहा मोनसे कनफिडेन्स दङ आंहा बेयाव उइथड्र पासवर्डखौ आं ओरैनो इजिलि बानायनो हागोन आरो आं बेखौ ओरैनो आं दिहुननो हागोन दा बेनिखायनो उइथड्र पासवर्डखौ जेबो नोंथांमोना टेनसन लानाङा आं जिबायदि उइथड्र पासवर्डखौ बानायबाय बेबायदि बानायबानो जाबाय डाइरेक्ट आं खनसे बुंबावदों नोंथांमोना नै इन्डेक्सआव थांबाय इन्डेक्सआव थांनाय लोगो लोगो रिसार्च आरो उइथड्र अपसन मोनदों उइथड्रआव थुबाय उइथड्रआव थांनाय लोगो लोगो बेलेग ओंखारगोन आं पासवर्डखौ सेट खालामबाय नालाय नैबायदि ओंखारबाय नैया थ' दहायनि खिन्थिनाय बायदि बेयाव थुनाय लोगो लोगो नोङो बेंकनि डिटेल्सखौ होनांसिगोन आं बेंकनि डिटेल्सखौ दानो होथ'वा मानोना आं दानो उइथड्र खालामथ'वा आंना फैसायानो गैया नैबे डेम'नि थाखायसो रेजिस्ट्रेसन खालामनाय एक सिम्पोल बुजि मोनबाय जानांगौ नोंथांमोना स' उइथड्र पासवर्डनि थाखाय नोंथांमोना खुनु टेनसन लानाङा